Neng. Langsung belum dilawan.
कारिगावनो मायबा हा केरिगाव कारिगाव आं एख' खोनायाखै अ कारिगाव मोनबाय नो कारिगाव कारिगाव सक गासिबो नांब्रा जायगाफ्रानो खामि खुमि कारिगाव मोनबाय नामा नोंसो अ कारिगाव मोनबायनो कारिगावनो बङाइया मोनग्रोयो ना कारिगावआ मोनग्रोयोब्रा खोन्थाहरदों आदसा नोंसोर जोंनि उनावसो होमबा अ उनावसोथार' उनावसो होमबालाय माला मोनहैबावगोनब्रा हरनि नथा जाखागोन मालाय ओइनियावबो दोनदो नामा मोनामजोब्बाय हाबासो फैयो हाबा एमिना मा गामिनिब्रा ओंखाम दे आं हटेलाव बायबाय दे सा बाजों बारस'हैसै नोंसिनाव बाय बाय अल गाइस नेट नाङाखै नांलाय इयाव वाव नेट नाङाखै खोमा बवा ओंखाम जानो ओंखारदों एमेर मोनालाय सोर सैमाया
Esor boroबो जांख्रिजोबदो मोनांलायबायलै जायगायानो माइसि मोनामो होमबा बेयाव थाबाय थागोन नामा बेमार जागोन खोमालां दानो नांखायाब्रा प्लास्टिक मारुति बारस' फैबाय थांदो थांनोलै इदि मानसिखो गैलालै गायस नेट नांखाया